खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 9 अक्ट'बर 2020 शुक्रबार फैदो दिननि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय बिश्वनाथ जिल्लानि बाथौ गौथुमनि आफादगिरि बाबुराम बसुमतारी बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय। धोरोमनि स्वार्थ नागारनानै गुबुन राजखान्थियाव बाहागो लानायनि थाखाय बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। लोगोसे गुवाहाटी खानापारा कभिड सेन्टाराव गुबुन रायजोनि सासे सेंग्राया दुगैबाय थानाय सासे सिख्लानि भिडिअ खालामबाय थानायाव सेन्टाराव थानाय मानसिफोरजों बा सुबुंफोरजों हमजादों। कर'ना सेन्टाराव थानाय माखासे मानसिफोरा आखाइबो होदों होननानै मिथिनाय जादों। माने बे सेंग्राया गुबुन रायजोनिफ्राय फैदोंमोन जोंनि बे आसामाव फैनानै दुगैबाय थानाय सिख्लाखौ भिडिअ खालामदोंमोन आरो बे भिडिअ खालामबाय थानायावनो सेन्टारनि मानसिफोरजों हमजाबाय आरो बुजाबाय एसे एनै। गुबुन फारसेथिं आसामाव जेब्लासिम काखौ बातिल खालामा अब्लासिम सोमावसारगोन आरो जेब्लाबो होबथानो नाजागोन होननानै दीपांकर कुमार नाथआ खौरांगिरिनि मेलाव बुंदों। दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय गरखा जनमुक्ति मर्चाया गावसोरनि आलादा रायजो गरखालेण्ड दाबि खालामनाय हाबाफारिखौ जागायफिनबाय। दार्जिलिं आरो दार्जिलिंनि खाथि खाला बाउन्डारि ओनसोला गासैबो गरखालेण्डआव थाजोबनांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामदों। लोगोसे उत्तर प्रदेशनि बीजेपी गभर्नमेन्टआ हाथरास केसनि जाथायनि नखराव मोजाङै सिकिउरिटि होनो हायैनि थाखाय सुप्रिम कर्टजों बुंजाना गासैबो बलगारि गामियावनो सिकिउरिटिजों लोगोसे सीसीटीवी फुटेजबो बा सीसीटीवी केमेरा लगायनाय जाबाय। गुबुन खौराङा जाबाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव जानाय 66थि वाइल्ड लाइफ उइक प्रग्रामाव आसामनि चिफ मिनिस्टार बिथां सर्बानन्द सन'वाला स्टेट गभर्नमेन्टआ स्टेटनि फरेस्ट रिजार्भ हाखौ बा लेन्डखौ 2000 स्कुवेर किल'मिटार बारायनो थाखाय आखायाव लाबाय होननानै बिथाङा बुंदों। माने जोंनि बे खाथि खाला हाग्रा ओनसोलाव थानाय खाथि खाला गामिफोरखौ हाग्रायाव लाफाजोबसिगोन बेबायदि होननानै बिथाङा बुंदों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय वेस्ट बेंगलनि बीरभूम जिल्लानि पारुई बाजाराव बीजेपीनि खामानि मावग्राफोरा रेलि खालामबाय थानाय समाव बा जमा जानायाव माखासे मानसिफोरा फैनानै बमा गारफैदों। बीजेपीनि लिडारफ्रा बुंनाय बायदिब्ला माखासे पार्टिनि खामानि मावग्राफोरा गोब्राब जखम जादों आरो वेस्ट बेंगलनि रुलिं पार्टी जायबा तृणमूल कंग्रेस बै पार्टिखौ बे खामानिखौ मावदों होननानै दाय होदों। नाथाय कंग्रेस पार्टिया बे खामानिखौ गावसोर मावाखै होननानै बुंदों। बे बमा बेरनाय बा बे बमा खुबैनाय जाथायाव लोब्बा थानाय 9 जन सुबुंफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय। लोगोसे इन्डियानि गोबां बक्सिं गेलेगिरि बक्सारफोरजों लोगोसे आसामनि लभलिना बरग'हायाबो इटालि हादोर आरो फ्रेन्स हादोराव ट्रेनिंनि थाखाय थांनो गोनां होननानै खौराङाव फोसावनाय जादों। माने बिथाङा ट्रेनिं लानो थाखाय फ्रान्स हादोर आरो इटालि हादोराव थांनाय जासिगोन। गुबुन खौराङा जाबाय त्रिपुरानि उनाक'ति जिल्लानि फाटिकाराय आरो कुमारघाटआव 2 आइजोआ फिसायनि नखरनि मानसिफोरजों बुथारजाबाय। फाटिकारियाव बुथारजानायनि जाहोनखौ 6 बोसोरनि सिगां हाबायाव मोनबोनाय मोनबोयैखौ लानानै सिगांनिफ्रायनो अयथासार खालामबोगासिनो दंमोन आरो दाखालिसो बे हिन्जावनि फिसायनि नखरनि मानसिफोरा बे आइजोखौ बुथारबाय। आरो गुबुन मोनसे जायबा कुमारघाटआव जानाय बैनि जाहोनखौ मोजाङै मिथिनाय जायाखै। नाथाय नखरनि 3 मानसिफोरखौ पुलिसा कास्टडियाव लांनाय जाबाय माखासे सोंथि सोंनो थाखाय आरो बिसोरखौ माखासे सोंथि सोंसिगोन। सोंथि सोंनायाव जुदि गुलाय गुजाय जायोब्ला बिसोर 3खौ एरेस्ट खालामनाय जागोन। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङानो जाहैबाय हारियानानि हिसार जिल्लायाव माखासे सिनाय मोनै दुथां सुबुङा बिजनेसमेन राम मेहर बिथांनिफ्राय 11 लाख रां लुथिलांनानै मानसिखौबो सावथारनानै गालांदों। दा बे जाथायखौ लानानै पुलिसफ्रा नायबिजिरगासिनो दङ। नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नाथाय दासिमबो दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनाय जायाखै। सोरखौबा जिनाहारि खालामनाय, सोरखौबा बुथारनाय, गावनि फिसालाखौनो बुथारनाय, गावनि हिन्जावखौनो बुथारनाय बेफोरबायदि केसा 2015 मायथाइनिफ्राय बांसिनै जादों होननानै बुंनाय जादों। जोबोद दुखुनांथाव खौरां। जोंनि बे हादोराव सानफ्रामबो जिनाहारि आरो बुथारलायनाय खौराङा फैबायानो थायो। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम, नोंथांनि लोगोनो
दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय आरो जुदि दासिमबो नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम बाय बाय